মোৰ প্ৰতি এনেকুৱা সন্দেহ কৰিব নালাগে মোৰ ৱাইফ এনেকুৱা ইলেকশ্যন দেখে दिनै आंनि फिसाया सासे अफिसार नङा सोरबा इन्जिनियारबो नङा जुदि आंनि फिसाया अफिसार मोनबा आं आलो आलो रुमाव जिरायनानै थानो हागौमोन আমি এনডিএ হিসাবে সাবমিট করা নাই আমি এনডিএ হিসাবে সাবমিট করা নাই ইউপিপিএল দল হিসাবে আমার ইউপিপিএল পার্টি হিসাবে আমি সাবমিট করেছি खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां तो लोगोफोर थारैनो जों बयबो मिथिखागौ जोंनि बिटिसि मोनसे फिसा काउन्सिल आरो बे काउन्सिलाव साथाम एमपि जिथु मोननो हादों बा मोननो थांगासिनो दङ अलरेडि जाबायानो होननानै जों मिथिनो मोनदों जाय इउपिपिएल पार्टीनि दैदेनगिरि बा बिटिसिनि बारग'सिब मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा रायजो सभानि आरो गोदानै एमपि बिबानखौ मोनबावबाय आरो प्रमद बर' सार बिथाङा एमपि जानो थांनायाव बा एमपिनि जिथु बिजाथिलाय नमिनेशन गथायनायाव सोर एमएलए निफ्राय बबे पार्टीनिफ्राय सापर्ट मोननो हादों नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन जिथु इउपिपिएल पार्टीया थानाय गोलाव सम एनडिए एलायन्सजोंनो दंमोन नाथाय जेब्ला बिथांमोना दा एमपिनि थाखाय नमिनेशन गथायो बे समाव ना बिपिएफ ना बिजेपि बिथांमोननिफ्राय सापर्ट मोनाखै बा एमएलएफ्रा रावबो सिगनेचार होआखै बे बाथ्राखौ जोंनि दानि बिटिसिनि एमपि रायजो सभानि एमपि रेनगोरा नार्जारी सार बिथाङा फोरमायदों आरो इउपिपिएलआ फैबाय थानाय जिथु विधानसभा इलेक्शनाव मा रल लागोन बिनि माखासे बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना एसे नायग्रो आरो लोगोसे जिथु जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिला सार बिथांनि बिसि सेवलि महिलारि मेडामा जिथु फैबाय थानाय आसाम विधानसभा इलेक्शनाव माने एमएलए दारायनो थाखाय थियारि जानानै दङ दा बेखौ लानानै जिथु गोबां सरसा जादों ससियेल मिडियानि गेजेरजों थांनाय साननैसो सिगां हाग्रामा महिला सार बिथाङा बुंदोंमोन जे गावनि बिसिखौ मालाबाबो इलेक्शन गेलेहोआ बा इलेक्शन गेलेया आंनि बिसिया नाथाय दिनै नुनो मोनदों दि सेवलि महिलारि मेडामा अलरेडि माने अपेनलि गेलेनो थाखाय थियारि जाबाय आरो ओंखारबोबाय पाब्लिकफोरनिफ्राय सापर्ट बिदों आरो गोबांथार रायजो राजाफोरा माने डिमान्ड खालामदों जे सेवलि महिलारिखौ माने केन्डिडेट बानायनांगौ होननानै नोंथांमोना मा फोरमायदों एसे नायनानै लाग्रो এটা গোটা স্পষ্ট রায় যেতিয়া আমি নমিনেশন সাবমিট করিলো আমি এনডিএ হিসাবে সাবমিট করা নাই আমি এনডিএ হিসাবে সাবমিট করা নাই ইউপিপিএল দল হিসাবে আমার ইউপিপিএল পার্টি হিসাবে আমি সাবমিট করেছি আরো যেতিয়া নমিনেশন সাবমিট করা হয় তেতিয়া 10 জন আমার এমএলএ সকলের প্রপোজাল দরকার হয় সহি লাগে সিগনেচার লাগে আর এই সিগনেচার কোন আমি কোন ইন্ডিয়ার আমার বিজেপির পড়া লোয়া নাই কংগ্রেসের পড়া লোয়া নাই আমার 7 জন এমএলএ সে 7 জন দিছে আর আমার ইউডিএফ পড়া কেইজন মান আমার এমপি সকলে আমার হোয়াই করিছে আমি কোন ইন্ডিয়ার পার্টি নহয় ভ্রমণ করে ডাঙরে ইউপিপিএল পার্টি হিসাবে আমি জিকিছো এই মেসেজটো স্পষ্ট সকলে বুঝা উচিত আর এনেকে আমি আগন্তুক দিনত ইউপিপিএল নিজৰ শক্তিৰ দ্বাৰাই নিজৰ শক্তিৰ ফলে আগন্তুক বিধানসভা নিৰ্বাচন আমি অৱতীৰ্ণ হ'ম বাজাব পাৰে মোৰ প্ৰতি এনেকুৱা সন্দেহ কৰিব নালাগে মোৰ ৱাইফ এনেকুৱা ইলেকশ্যন দেখে जायनि थाखाय आं केम्पेइन खालायनांगौ खारन जोंना खोथायावनो दंखायो शास्त्रआवनो दं बे फिसाया जेखौ मावो बिसियाखौ सापर्ट खालायनांगौ ना होमबा दिनै आंनि फिसाया सासे अफिसार नङा सोरबा इन्जिनियारबो नङा जुदि आंनि फिसाया अफिसार मोनबा आं आलो आलो रुमाव जिरायनानै थानो हागौमोन बे सिगाङावहाय खिन्थु जिहेतु आंनि फिसाया समाजनि खामानि मावग्रा नालाय बेना खामानियानो समाजनि ओंखायनो आंबो जेखि जाया मानो आंबो हाद्रियाव ओंखारनानै फैखाथारनांगौ बे समाव दा बिदियाव आं नुनो मोनदों जे दा बाहायथ' आं दिनैहाय गथाय फार्स्ट टाइम फैदों बे जायगायावहाय बिभिन्न जायगायावहाय लामा गैया बबेबा कालभार गैया बबेबा दालां बायनाय बबेबा इरिगेसननि बेबस्था गैया माइ गायनो हायाखै बबेबा गामिया खुरख'लांबाय बेफोरबायदिखौ आं नुनो मोनदों बेफोरखौ नुनानै आं सारनाव मेसेजखौ होयो जे बेबायदि गामियाव बिदि प्रब्लेमा दङ साराथ' येस होनो खालायगोन होनो खिन्थु मा जायो अफिसावहाय साराथ' आरो सबखौनो मावजोबा जाय अफिसाव खामानि मावो बिसोरो माने बबेबा दोनसोबाय सोरनिखौबा माबा बबेबा थासनबाय बेबायदि जायो आं बारे बारे होनबाथ' सारा 40टा समस्तिखौ नायनांगौ नङा होमबा सारा दिनैहाय जानो हागौ जोंनि बेनि एमसिएलए बे चिफ जाहैबाय खिन्थु 40टा समस्तिखौ नायनांगौ बेलायावहाय बिथांना गावनि समस्तियाव बेरायनो टाइम मोना जायो दा बिदियाव जोंनि समस्तिनि मानसिफोरना एसेबाबो खुद्रिनायखौ आं नुनो मोनदों
जे जोंनि समस्तिनि सिफ जानानै जोङो सारखौ दाबो फेस टु फेस खायफा नुफेराखै बा जोंनि गामियाव फैफेराखै बेफोरखौ आं समस्याखौ नुदों दा बेफोर खेथ्रआव आं सानदों आरोखि ना जिबनावथ' अनेक आराम खालायबाय एबार माने जिहेतु जोङो समाजनिनो सिबियारि सारा ओंखायनो आंबो एसे जिबनावहाय बे जिबनखौबा उनाव मोनफिनगोन ना मोनफिना दा जिबन थानायावनो एसे गोरा थानायावनो समाजनि थाखाय खामानि मावलांसै आरो दा बे खेथ्रआव सारा मावनो नागिरबाबो अफिसियेल खामानिया माखासेया थाथ'यो बे खेथ्रआव दिनैहाय बे लामाया जानांगौमोन फुराना लामा बेफोरो दा बेफोर जायाखै नुफैनानै जोबोद गाज्रि मोनदों दुखु मोनदों नोंथांमोननि थाखाय जे मानसिफ्रा बिदि खस्थ' खालायनानै 2026आवबो दासिमबो लामा गैया माबा गैयाखौ नुबा जों एसे दुखु मोनो आरो दा बेफोर खेथ्रआव नोंखायनो आं सानबाय आङो मालायखौ फन हरै हरै अफिसाव फन खालामनानै होनहरबाय थाबाबो अफिसनि मानसिया गाज्रि मोनगोन जे मेडामा सब खोथायावनो इन्टारफेयार खालायो दा बे खेथ्रआव जुदि आंनो जुदि एमएलए जायोबा होमबाथ' आंहानो राइट दङ आंहानो अधिकार दं लिरनायनि बे लामा जायाखै बै लामा जायाखै बै दालाङा जायाखै बे कालभार्ट जायाखै बेफोरबायदिखौ आं नायनो हागोन आरोखि